जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ मा मा नुबोखो नोंसोर मा मा जिब जुनार नुबोखो? मै नुदों आरो दावराइ नुदों आरो दै स्राय स्राय बोहैनाय जोबोद मोजां नुदों आरो गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो बिदिनो बाला अन्थाइ जोबोद मोजां नेचारेल आरो समायना बिउटिफुल नुदों। नोंगौ जोङो दिनै जोंनि गसाइगाव जिके कलेजनिफ्राय फैनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोङो 5 सेमनि साफा स्टुडेन्ट हिसाबै दिनै बे पार्कआव फैनानैहाय जोङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। नेचारेल गासैबो बिफां लाइफां आरो दाउसिन दाउला माखासे जिब जुनारखौ जों नुबोनो हादों। दा जोङो फैबाय थानाय समावबो बेफोरबायदिनो जोङो मोजाङैनो मोजां नायनानै आरो जोङो जोंनि हाबाफारि बायदियै दिनै साक्सेसफुल खालामनो हाबाय जोबोद गोजोननाय मोनदों। नोंथांमोना इयुनाव आरोबाव फैबावनो गोसो जादोंमोन? जोङो आसलथे फैनानैहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। साफ्रोमबो स्टुडेन्टफ्रानो बे जोंहा थिखानाय मोनसे आयदाफारि बायदियै जोङो इक' टुरिजिम बेवहाय जोङो जोबोरैनो गाजा गोमजायै खालामनायजों लोगोसे जोङो बेखौनो मोजाङै मोजां होगोन होननानै आसा खालामबाय आरो नेक्स्टआवबो फैबावगोन। मोजां मोनदों दै स्राय स्राय बोहैनाय अन्थाइबारि। बेजों लोगोसे आरोबाव फैबावनो गोसो इयुनाव फैबावगोन गोसो लुबैदों नामा? फैबावनो गोसो जादों आरो मा मा नुबोखो बेयाव फैनानै? दावराइ नुदों, मै नुदों। सिनारिफ्रा माबायदि? सिनारिफ्राथ' बिदिनो मोजां दै स्राय स्राय बोहैनाय। दिनै जोङो टिपकाइ जिकेबि कलेजनिफ्राय बे BA 5th सेमिस्टारनि मोनसे हाबाफारि हिसाबै दिनै बे प्रग्रामखौ लादों। जोंहा बेयाव 5th सेमिस्टारनि इंलिश डिपार्टमेन्ट आरो बर' डिपार्टमेन्ट मोननै डिपार्टमेन्टजों जयै जोंहा दिनै बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिया जोंना बोसोरफ्रोमबो 5th सेमिस्टारनि हाबाफारि हिसाबै सेकनि थाखाय लानाय जायो। जों गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो गुबुन गुबुन जायगाफ्राव लादों। दिनै जोङो बेवहाय इंलिश आरो बर' लोगोसे हिस्ट्रि मोनथाम डिपार्टमेन्टजों टटेलै 50 जन 50 स्टुडेन्ट दं। दा दिनै जोङो बे हाबाफारिखौ इक' टुरिजिमनि थाखाय मानास नेसनेल पार्कआव लानानै फैदों आरो पार्कआव लानानै फैदों। जोंनि दिनैनि बे हाबाफारिया थारैनो जोबोद मेहेरगोनाङै जाफुंबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे मोनथाम डिपार्टमेन्टनि फरायसाफोरा सेकनि जे हाबाफारि बेखौ मोजाङैनो मावफुंलांनो हागोन होननानै आसा खालामदों जोङो। लोगोसे बे रायमना नेसनेल पार्कआव फैनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा थारैनो मोनसे गोदान एक्सपिरियेन्सखौ मोनदों होननानै जों आसा खालामदों आरो जोंनि बे सेकनि जे मावनो गोनां हाबाफारि इक' टुरिजिमनि जा सार्भे बेखौ जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा जोंनि फोरोंगिरिफोरनि हेफाजाबाव आङो मोजाङै मावफुंलांनो हासिगोन होननानै मिजिंथिबाय। बेनि थाखाय जोंनि जिकेबि कलेजनि जोंनि बर' डिपार्टमेन्टनि आंनि लोगो फोरोंगिरिफोर लोगोसे इंराजि डिपार्टमेन्टनि लोगो फोरोंगिरि आरो बेजों लोगोसे हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि लोगो फोरोंगिरिफोरखौ साबायखर होबाय। बेजों लोगोसे जोंनि बे हाबाफारियाव फरायसुला फरायसुलिफ्रा जोंखौ थोजासे हेफाजाब आरो सापर्ट होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो साबायखर होबाय। थारैनो जोंनि थाखाय बेयो मोनसे जोबोद रंजाथाव बाथ्रा। जोंनि बे मानास नेसनेल पार्कआ रायमना नेसनेल पार्कआ एसे समनि गेजेराव सिगाङावहाय मोनसे नेसनेल पार्क हिसाबै गनायथि मोनबाय। बियो जोंनि BTC ओनसोल बा जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो बेयाव फैनानै जोङो मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनबाय। बेयाव जोङो थोजासे जिब जुनारफोर नुवाखैब्लाबो बेनि मिथिंगानि नुथायफ्रा जोंजों लोगोसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौबो थारैनो जोबोद रंजाखांहोदों होननानै आङो सानदों आरो आंनि गोसोआव मोनसे जाफुंसारनाय रंजाखांनायखौ आं मोनदों होननानै सानदों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन।
गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738